हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो सुंद'यै फोरमायनो लादों जोंनि बर'नि देंखो मुलुगाव जोबोद गोथौयै आरो राफोदै बिहोमा होबोगासिनो थानाय देंखोनि रानि बिथां सुलेखा बसुमतारी मेडामनि सोमोन्दै। जों बिथां सुलेखा बसुमतारीखौ रावबो मिन्थियै एबा सिनायै गैया। बिथांनि मुंखौ खोनाब्लानो जों बयबो बिथांनि रोजाबनाय गोदै देंखोनि खबामा जोंनि गोसोआव जाखांफैयो। थिग बेबायदिनो जों बिथां सुलेखा बसुमतारीनि मोननैसो मिन्थियै खोथाफोरखौ मिन्थिनानै लादिनि फै। बिथां गेदेमानि जोनोमा जादोंमोन 28 जानुवारि 1963 मायथाइयाव। अब्ला बिथांनि बैसोआ दा 58 बोसोर। आरो बिथांनि हम टाउना जादों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनीआव। आरो नोंथांमोनहा गोबाङानो मिन्थिखायो आरो गोबाङानो मिन्थियाबो जानो हागौ। बिथाङा जोंनि बर' सावथुन मुलुगाव गावनि गोदै देंखोजों मेथाइ रोजाबनानै बिहोमा होबोबाय थानायनि अनगायैबो बिथाङा गुदि फरायसालिनि सासे गाहाय फोरोंगिरि। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा उन्दै समनिफ्रायनो मेथाइ रोजाबनायाव जोबोर आखा-फाखामोन। बेबादिनो बिथाङा गावनि मिलौदो खबामनि गारांखौ रेडिअ'नि गेजेरजों फोसावग्रोदोंमोन। बेनि उनाव बिथाङा 1986 मायथाइयाव दिहुनजानाय बर'नि गिबिसिन आबुं सावथुन आलायारनाव मेथाइ रोजाबदोंमोन। बेबादिनो बिथाङा मेथाइ रोजाबै रोजाबै दासिमबो रोजाबबोगासिनो दङ आरो जोंनि बर'नि देंखो मुलुगाव गोबांथार बिहोमा होबोगासिनो दङ। बिथाङा बर'नि देंखो मुलुगाव सासे राफोद मेथाइ खनगिरि महरै बिहोमा होबोगासिनो थानायनि अनगायैबो गावनि असे जिउआवबो बिथाङा सासे फिसाजो, बिहामजो, फोरोंगिरि आरो दायो बिबै महरै गावनि नखरखौ गोख्रोङैनो दैदेनबोगासिनो दङ। थारैनो बिथांनि बर'नि देंखो मुलुगाव होनाय बिहोमाया जोबोर बाख्नायथाव आरो सुख'नो हाथावै। बिथांनिफ्रायनो थुलुंगा मोननानै जोंनि दानि गोदान लाइमोनफोरा जोंनि बर'नि देंखो मुलुग एबा हारिमुखौ गोजौ फारसे दावगाहोलांनो नाजानाया बांगासिनो दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा दासिमाव गोजाम गोदान मेथाइ खनगिरि बिथांमोनजों जेवजा मेथाइ रोजाबनानै आरो हारसिं मेथाइ रोजाबनानै 1000निख्रुइबो बांसिन मेथाइ रोजाबबोबाय। आरो बेनि अनगायैबो बिथाङा गुबुन रावनि मेथाइफोरबो रोजाबबोबाय। बिथांनि मेथाइ रोजाबनायफोरखौ जों बयबो मोजां मोनो। बिनिखायनो आं नोंथांमोननियाव सोंनांगौनि गोनांथि गैला होननानै सानो जे बिथाङा सोरनि थाखाय फेभरेट मेथाइ खनगिरि। नोंथांमोनहा आंनो बेखौल' फोरमायदो दि बिथांनि रोजाबनाय बबे मोनसे मेथाइखौ नोंथांमोनहा बयनिख्रुइबो साबसिन मोनो। लोगोसे नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो।